बिथांमोनखौ आलारि बाथि सावनायनि सेराव गासैखौबो ग्रिद गसंफैनानै आलारि बाथि सावनाय हाबाफारिखौ जाफुंहोगोन होननानै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। Real. Yes. Saugri TV saugri sausen giri dibar ko bauna kan dekan sausen giri दिनैनि बे लिरगिरि गौथुमनि जोनोम सानाव आलारि बाथि सावजेनगोन जोंनि बर' आइजो लिरगिरि गौथुमनि लेङाइ आफादगिरि मुस्रिमा गीतिका बसुमतारी बिथांखौ गावनि खामानिफारिखौ मावफुंलांनो खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। मदद खालामनो मदद खालामनो आं एसां धुप होयो किन्तु बावदो माने धुप स्टेन्ड खालामो हाबाय धुपखौ बावबाय नेनो गोसोमोन आं धुप नांगोन ओमफ्राय फैनाय समाव गैला एसे फुनानै हो खुगा मानसि मोदोमफ्रु नांगौमोन गारियावबो ससे बोहैदो नोंसोरनो बोहैदोना बिबारानो मोदोमसिगोन saya apa tahu nih saya lebih orang lebih saya aja lebih ketum nih speaker जय बर' आइजो लिरगिरि गौथुमनि जय बर' आइजो लिरगिरि गौथुमनि जय बर' आइजो लिरगिरि जोनोम साननि साबायखर थाबाय। दानिया गासै मानगोनां लिरगिरि मेडाम जोनोम साना बिबार माने जोंनि लिरगिरि गौथुमनि जोनोम सान जागोनबा जों बिबारजों फालिनाय जाबाय आरो बिसोर बेनो बानायगोन थारमाने बेनिफ्राय बे गौथुमा बिसोर केकबो हागोन फिथाइ जानानै थानो हायो जोंथि महरै जोंनानै थायो आलारि बाथि गासै पहर होनो हायो आरोखि बुहुमाव ओबाय एखामनानै खुलुमनो bisa lah bilang kondisi beliau